Hello लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो गिबियावनो हेपि बिश्वकर्मा थ' लोगोफोर दिनै बिश्वकर्मानि गासैनिसिमबो मोजां हामलायनाय जासिहरबाय लोगोफोर दिनै बिश्वकर्मानि थाखाय फुजा होनो लाहार फाहार खालामगासिनो दं आरोना दिनै आसा खालामो नोंथांमोना दिनै भिडिअखौ आंजों लोगोसे नायलांगोन थ' लोगोफोर आं नै बेजों थालिर दाननानै लाबाय आरोना गायनो थाखाय फांथाम दाननानै लाबाय आङो दा माने गायनो थाखाय आङो अलरेडि माने थियारि खालामनानै लाबाय आरोना ओमफ्राय दा जगारखौ खालामना लाग्रोनोसै लोगोफोर बेनिफ्राय गारि बाइकथ' गैखाया लोगोफोर थेवब्लाबो साइकेल बोरायखौ लानानैनो बिश्वकर्माखौ खुलुमनोसै आरोना लोगोफोर नैबेनो साइकेल बोराया ओमफ्राय लोगोफोर नैबेजोंबो नै गंसे नै मा खालामनो दुखिया जिबन ना बाइकबो बायनो हायाखै बेखौनो माने खुलुमनानै दाब्रायनोसै आरो बाइक बायदिनो साइकेल बोरायखौनो माथो खालामनो उपाय गैया आरोना थ' लोगोफोर आसा खालामो अब्ला आंजों लोगोसे दिनै भिडिअ नोंथांमोना नायलांबाय थादो आं दा माने फुजानि थाखाय लाहार फाहार खालामनोसै आरोना थालिरखौ गायना लाग्रोनोसै गिबियावनो बेनि उनाव खुसेर नारेंखल बायदिसिना फिथाइ सामथाइखौ हानानै लानोसै आरोना लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ जागायनोसै आरोना फाइनालि लोगोफोर आं नै थालिरखौ गायखांजोबना लाबाय बेनिफ्राय दा बारसे बिबार साजायनोसै नै बेजों गायना लाबाय आङो फांथाम गायनानै लाबाय बेनिफ्राय बेजों नै आपेल आंगुर आरो खुसेरखौ हानानै लाथ'वाखै दा हानोसै दसे थानानै ओमफ्राय नै लोगोफोर नारेंखलखौ हानानै लाखाबाय आङो नारेंखलखौ हानानै लाखाबाय बेनिफ्राय आंना नै बेजों दंजोबो बाइकखौ नायनो लोगोफोर बाइकखौ नायनो गंसे गंनै गंथाम गंब्रै दङ लोगोफोर आंनि बाइकआ दा बेखौनो लानानै दाब्रायहैनोसै लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना नायलांबाय थागोन आंनि भिडिअखौ नै बाइकआ आरो नै मोनजादे एन्जारखा नै अब्ला लोगोफोर नायलांबाय थादो ना मा होनो आं दा नै एसे लिरना लानोसै लोगोफोर नै जोंहानि मुनुआ आपेल हादो नै हागासिनो दं आपेल हाखांनानै खुसेर हासिगोन लोगोफोर नै खुसेरा बेनिफ्राय नै गासैजोंनो थालिर गय फाथै बिबार दा नै खुसेर हागासिनो जानो मुनुआ हाय होनो हेपि बिश्वकर्मा गिदो जानो मुनुआ ओमफ्राय जेबो बुङाखै नै लोगोफोर बेनिफ्राय नै जोंहानिजों नै जोहोलावा हाय होनर हाय हेपि बिश्वकर्मा बयनिसिमबो खावलायनाय थाहरबाय मोजां हामलायनाय जासिहरबाय दिनै मा खालामगोन बाबु बिश्वकर्मा फुजा खालामगोन न' बेनिफ्राय बहा बेरायनो थांगोन नामा बाइक गैया न' जोंना बाइकआनो डिस्क' डेन्सार गोजा नै लोगोफोर जोंनि बाइकआ डिस्क' डेन्सार गोजायैनो दङ नै बया बुरजा लाइन फाखियानो ओंखारदों बाइकखौ ओमफ्राय नै लोगोफोर जोंना मन्दाबा बेनो आरोना मन्दाबा बेनो लोगोफोर नै मन्दाबखौ नायनाला थालिर फांथामनि मन्दाब आरोना लोगोफोर नै फाइनालि लोगोफोर जोंहा सोब जगारा जाजोब्बाय नै सिलांगि बाजैया जाहानिया दुगैयाखैबो दाबो नै बिश्वकर्माखौनो खुलुमानो इयो एकदम माने दाबो मुसुनला दंना दोङो फुंनिफ्राय दुगैयालासिनो मुसेर जाना दोङो नै सिलांगिया बेनिफ्राय नै जोंहानि मुनुआ मा होनो आंगुरखौ हागासिनो दङ लोगोफोर आंगुरखौ हाखाङाखै आरोना ओमफ्राय गासैथ' माने फुजानि जगारा जाजोब्बायानो लोगोफोर गासिबो दा होनांगौल' दा दसे थानानै होनोसै आरोना आइया ओरैनो लिरबाय जों लिरखाङाखैना लोगोफोर बेनिफ्राय दा न'खौ लिरखांबानो होनोसै आरोना ओमफ्राय जों नै जोंहा बोराइ बाथौनि माबाखौबो थानसालिखौबो लिरनानै लाखाबाय लोगोफोर नै नायनानै साफा खालामनानै लाखाबाय लिरखानानै लाबाय दा दसे थानानै होनोसैल' आरोना मुनु जायाखै दाबो जाबाय लोगोफोर नै
Dondo sayaw dondo. Dondo. Beनिफ्राय खुसेरखौबो आरो खुसेरखौ इयाव ओरै दोनालै ओरै दोन ओरै खुसेरखौ आरो इयाव खुसेरखौ ओमफ्राय नै बेयाव दंजोबो लोगोफोर गासिबो हेलो लोगोफोर फाइनाली आङो बिश्वकर्मानि मुङाव बावथायखौ बावखांबाय अलरेडि नै आं दा खुलुमखांबायबो लोगोफोर आसा खालामो आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो दिनै बिश्वकर्मानि मुङाव गासिबो माने बावथायखौ होदों आरो खुलुमदों आरज गाबदों आरोना गासिबो माने गासैनिबो समा आरो दिना मोजाङैनो मोजां थांनायनि थाखाय लोगोफोर दा आं नै खुलुमखांबाय थालिर बुट आरो गय जरा फाथै जरा आलारि बाथि आरो गासिखौबो होजोबबाय आरोना लोगोफोर आङो दा आं खुलुमखांबाय आरोना फाइनाली स' लोगोफोर गासिबो माने नोंथांमोना गावनि मोजांनि थाखाय बा दिनैनि बे साना मोजाङैनो मोजां बारलांगोननि आसायाव इसोरखौ आरज गाबनायजों लोगोसे दिनै बिश्वकर्मानि गोथार सानाव गासिबो बिश्वकर्मानि मुङाव बायदिसिना फिथाइ सामथाइजों लोगोसे गावनि गोसो गोथारै गासिबो खुलुमदों आरो आरज गाबदों बेखौ आसा खालामबाय आरो गासैनिबो साना दिनैनि बे गोथार सानाव गासैनिबो समा मोजाङैनो मोजां बारलाङो जाहाथे जेबो खैफोद आफोद जाया बेखौनो गासैनिसिमबो जानानै आङो मोजांखौ हास्थायो आरोना लोगोफोर थ' लोगोफोर आं दिनै माने बावथायखौ अलरेडि होखांबाय आरोना बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोना माबायदि मोनदों अन्नानै कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरदो आरो लोगोसे जायफोर लोगोफोरा आंनि चेनेलाव गोदान फैदों अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांगोन होननानै आङो आसा खालामनाय थाबाय जोबनायाव बेखौनो बुंगोन लोगोफोर गासैनिबो समा दिनैनि गोथार सानाव मोजाङै मोजां बारलाङो जाहाथे रावबो खैफोदाव गोग्लैया बेखौनो आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव आरज गाबनानै दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन